खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 22 डिसेम्बर 2024 रबिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजागोन। देहाया मोजाङैनो थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो मोननो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। गोबां धोन आरजिनोबो हागोन आरो आयाबो बांनो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनायाव गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। लाइमोनफ्रा जोबोर रंजाखांगोन। गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो दिनै फोरमायलायनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। बृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजागोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन आरो आयाबो बांनो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। लोगोफोरनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनो हागौ। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ। सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो दिनै फोरमायलायनोबो हागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेलांनो हागोन। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोननोबो हागौ। सोरबा लोगोजों हरखाबै रायखुमा जानोबो हागौ। गोसोआव दिनै गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन, अब्लाबो नाथाय माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनोबो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया दिनै बांनो हागौ। बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो। देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। लोगोफोरनिफ्राय हेफाजाबखौ लानांनो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबारनांगोन। बहाबा दावबायोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनिबो फैनो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै गोरोबलायाबो जानो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। बयजोंबो बाथ्रा बुंनायाव सांग्रां जानांगोन। माबा नङा मोनसे हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। कन्या राशि गिबि हांखो प ट। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। सोरबा लोगोजों बाख्नायजानो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन।
समाजाव बयजोंबो मान होजागोन गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थानांनो हागौ सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोबां रोखोमनि जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजावबो मान मोननो हागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन समाजाव लोगो लेवा बांनोबो हागौ सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन बबेबा हाबाफारियाव दिनै बाहागो लानो खाबु मोननोबो हागौ मावनो लानाय खामानिफ्रा दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंजागोन गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन नखराव दिनै अनलायनाय फैगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जानोबो हागौ गुबुननिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ढ फ फ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबोरनांनोबो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ माबा नङा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनानै उन दाहा खालामनांनोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो समाजाव मानहानि जानांनोबो हागौ सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ सुथुराबो बांनो हागौ देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ गगा बायदिसिनाजों खस्थ' मोननांनोबो हागौ जानाय लोंनायाव दिनै सांग्रां जानांगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन बिमा बिफानि अननाय आरोखौबो दिनै मोननो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा रांखावरियाव दिनै जोबोर मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोदान खामानियाव आखाइ होजेननोबो हागोन नखराव बिमा बिफानिफ्राय अननाय आरो बोरखौ मोननो हागौ बिदा फंबायनिफ्रायबो हेफाजाबखौ मोननो हागोन बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांगोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्राबो फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ मावनो लानाय खामानिफ्रा दिनै थि समावनो मावफुंजानायाबो जानो हागौ माबा नङा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनोबो हागौ समाजाव मानहानि जानांनोबो हागौ सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन नखराव अननानै फैगोन बिमा बिफानिफ्राय अननाय आरोफोरखौ दिनै मोननो हागौ बिदा फंबायनिफ्राय हेफाजाब मोननो हागौ अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जि गोहोम गोग्लैनोबो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां
गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनो हानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जानोबो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।